खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों BTCनि साख्रिफोरनि बागै माखासे गोनांथार आपडेट हरनो नागिरदों दै जेरै नैबे BTCनि थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिया केन्सेलसो जामारसिगोन नामा आं बिनि बागै खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो जोंहा नैबे BTCनि मानगोनां इडुकेसननि EM नैबे रबिराम नार्जारि बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंदों नैबे BTCनि साख्रि बाख्रिनि बागै दा बिनिखायनो आं खावलायदों आरो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद मोनसे गोनांथार भिडिअ नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांथार होननानै दा बिनिफ्राय आंनि खावलायनाय थाग्रोबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आं गिबियावनोथ' नैबे मानगोनां BTCनि EM इडुकेसननि रबिराम नार्जारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों आं बिनि बागै खोन्थाहरनो सानग्रोदों दा बिथाङा बुंदों आरो जेसांखिनि साख्रिनि जोंहा आद्रा थानाय दंमोन थांनाय सरकाराव जेसांखिनि बिथांमोना एपइन्टमेन्ट होलांनो हायासै जाखिनि आद्रा थालांबाय दा बेफोरखौ केन्सेल खालामबाय बेबायदि दायो बाथ्राया ओंखारना फैबाय आरो नोंथांमोना निउसावथ' नायखाबाय जानो हागौ नैबे रबिराम नार्जारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों दा बिथांनि बाथ्रा बुंनाय बायदिबा जेनेबा सानना नायोबाथ' गासिबो केन्सेल थांजोब्बाय आरो जेसांखिनि साख्रिनि जोंहा आद्रा थानाय दंमोन रिक्रुटमेन्ट प्रसेसा जेरै थार्ड ग्रेडआनो जा फोर्थ ग्रेडआनो जा टेकनिकेल माखासे भेकेन्सिनियानो जाया मानो LPUPनि टिचारफोरनियानो जाया मानो गासिबो जेसांखिनि माने एप्लाइ जादोंमोन ना बे गासिबो माने जोंनिया केन्सेल थांजोब्बाय बेबादि बिथाङा बाथ्राखौ बुंदों आरो जेनेबा LPUP टिचारनि एपइन्टमेन्टखौथ' होगोन बिथांमोना डिसेम्बरनि जोबनायथिंहालागै नाथायबा गोदान एप्लाइ प्रसेस बेबादि जागोनखौ बिथाङा बुंदों आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जादों दे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै मानो होनोबा सरकारा जुदि बेलेग जाबानो एबा सरकारा सोलायबानो दि जेसांखिनि आद्रा थानाय रिक्रुटमेन्ट प्रसेसफोर बेफोरखौ जुदि केन्सेल खालामलायबाय थायोबा बोरै जानांगौ जाखो आरो मानि थाखाय नैबेखौल' केन्सेल खालामनो नैबे थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि साख्रि टेकनिकेल साख्रिफोरखौल' मानो केन्सेल खालामनो BCDC सेक्रेटारि फरेस्टार 1 फरेस्ट गार्डनि साख्रियावबो गोबां कारापसन बायदिसिना सोलिदों होननानै गोबां खौरां बिजोङाव मानसिफ्रा नुजोब्बाय एबा बुंसोलायबाय दा बेखौ मिथिनानै हाग्रामा महिलारि बिथाङा गमामायैनो इनकुवेरिबो खालामहोबाय दा बे साख्रिखौ बिथांमोना केन्सेल खालामगोन ना खालामा बेयो मोनसे गिदिर कुइसन जानानै फैदों बे थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनियाथ' जोंहा नैबे इन्टारभिउ जाजोब्बाय फोर्थ ग्रेडनिया माथ्र' एपइन्टमेन्ट लेटारल' होथारनांसिगौ आरो बेनिफ्राय नैबे थार्ड ग्रेडनिया जोंहा रिटन एग्जामा गासिबो जोबजोब्बाय टेकनिकेल माखासे भेकेन्सिबो दंमोन बिनि जोंहा रिटन एग्जामाबो जोबजोबदों आरो नाथायबा रिजाल्टखौ होनानै बिनिफ्राय इन्टारभिउ लानानै एपइन्टमेन्ट लेटारखौ होनांगौ थाबावदोंमोन आरो प्रमद बर'नि सरकारनि समाव दा बेफोरखौ जुदि केन्सेल खालामोबा एसे अयनाय जाहैगोन आरो जेनेबा जायफोर बिथांमोना थार्ड ग्रेडआव नैबे ग्रेजुवेट लेभेलनि रिटन एग्जामाव पास जादोंमोन दा बिथांमोना पास जानायाथ' जेनेबा सानदोंमोन आवगायजानो लुबैखागोनखा बिथांमोना जेब्ला पास जाबाय जेला इन्टारभिउ बिथांमोना जनो थाखाय आसा खालामखागोनखा एबा साख्रिखौ एसे मोननायनि चान्सआव बेबायदि थाहैयो नालाय बिथांमोना रिटन एग्जामाव पास जानाय लोगो लोगो नाथायबा जायफोर बिथांमोना जेनेबा थांनाय ग्रेड 3नि बे रिटन एग्जामाव जेनेबा पास जानो हायासै बिथांमोनाथ' मोजां मोनगोन जेनेबा मोजां जाबायलै गोदान जाफिनसिगोन मोजां एबाराव आङो एग्जामखौ होनोसै बेबायदि जागोन दा बेबादि नोंथांमोना गावजों गाव आरो कमेन्ट बक्सआव नांलायनो नाङा आं बिनिखायनो बे बाथ्राखौ बुंहरग्रोखाबाय आरो नाथायबा साननो गोनां बाथ्राया बेसो आरो जेनेबा रिक्रुटमेन्ट प्रसेस आद्रा थानायखौ बेबादि सोलाय सोल' जेनेबा सोरखारा सोलायनाय लोगो लोगोनो गोदान बेखौ रिक्रुटमेन्ट प्रसेस खालामलायनांगौ बेबादि जानो नाङामोन बेबादिबा बोरै जानांगौ बेबो एसे साननो गोनां बाथ्रा जेनेबा लाइमोनफ्राथ' गासिबो जायफोर एप्लाइ खालामनाय बिथांमोना फैसा होनानै एप्लाइ खालामदों मोनसे पस्टनि थाखाय 200-250 बेबादि होनानै बिथांमोना फैसा होनानै बिथांमोना एप्लाइ खालामबाय सोरबा 10थासिम गाहाम पस्टनि थाखाय बिथांमोना एप्लाइ खालामबाय गोबां फैसा थांजाबाय जेनेबा साख्रिया केन्सेल थांनाय लोगो लोगो फैसायाबो लस जाबाय फैसायाथ' जेबो नंबावला एप्लाइनि फिसाव थांबाय जेबो नंबावला नाथायबा लाइमोनफोरनि बे सान हर फरायनानै एग्जाम होनायनि खस्थ'आ बहा थांगोन जेनेबा बेबो एसे साननो गोनां बाथ्रा आरो डाबल बेबादि एग्जाम होबाय थानांगौबा बोरै जानांगौ जाखो नोंथांमोनाबो बेखौ एसे साननानै नायबानो जाबाय आरो फैबाय थानाय 5 बोसोराव जेनेबा आरो सोलायनानै सोरबा सरकारा फैनानै आरो बेबादिनो उल्थां फाल्थां खालामबाय थायोबा बोरै जानो बेबो एसे साननो गोनां बाथ्रा आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंहरबाय नैबे थार्ड ग्रेडआनो जा फोर्थ ग्रेडआनो जा बेखौ जुदि केन्सेल खालामबा एसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाहैगोन आरो जाखिनि जों खोथाखौ मिथिना मोनबाय दा बेखौ साननानै नायोबाथ' केन्सेलानो थांखाबाय होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नंला आरो नैबे फोर्थ ग्रेडनिखौबो नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय नोंथांमोना लोब मानसिफ्रानो लाइन जानानै नोंथांमोना इन्टारभिउनि थाखाय जदोंमोन दा बे इन्टारभिउ जनायनि फिथाइखौ नोंथांमोना मोनाबा नोंथांमोना दुखु जागोन ना जाया नोंथांमोनाबो एसे साननानै नायबानो जाबाय
नोंथांमोना एप्लाइनिफ्राय लानानै खस्थयै नोंथांमोना फरायनानै इन्टारभिउआव जबाय दा बे इन्टारभिउनि फिथाइखौ मोनाबा केन्सेल खालामलायनाय जायोबा नोंथांमोना दुखु मोनगोन ना मोना बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा दे दा बिनिफ्राय टेकनिकेल भेकेन्सियाबो बेबायदिनो आरो एलपि इउपिटिसाफोरनि जोंहा एप्लाइ जादोंमोन थांनाय प्रमद बर'नि सरकारनि समाव दा बेबो केन्सेल जानानै गोदान रिक्रुटमेन्ट प्रसेस एबा गोदान एप्लाइफोर बेबायदि जानायनि दायो खोथायासो ओंखारना फैदों आरो बिनिफ्राय जोंहा बे इडुकेसननि बिटिसिनि मानगोनां रबिराम नार्जारि बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंदों आरो इडुकेसन डिपार्टमेन्टआव 400 500 600 बेबायदि माखासे जोंहा नन टिचिं स्टाफफोरनि थाखाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि जोंहा भेकेन्सि दं होननानै बिथाङा बुंदों आरो दा बिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसआथ' जागोन जेब्ला नैबे सिएसपिनि मेम्बारफोरखौ थिसनथाइ होनाय जागोन जेनेबा दासिमबो चेयारमेन मेम्बारफ्रा सोर जाखो सिएसपिनिया बेखौ माने एपइन्टमेन्ट खालामाखै बिथांमोना सिएसपिनि रावबो सिएसपिआव दायो रावबो मेम्बारफोर गैया एबा चेयारमेना फैथ'वाखै आरो सिएसपिनिया दा बिनिखायनो माब्ला बिथांमोना सिएसपिखौ दाफुङो बेबो एसे साननो गोनां बाथ्रा जाबाय नाथायबा एसे गोख्रैनो जुदि बिथांमोना सिएसपिखौ दाफुंनानै जेसांखिनि साख्रिफोर होनांगौ बिथांमोना गोख्रैनो होलायोबा एसे मोजां जागोन बायदिखौ आं मोनदों जेनेबा लाइमोनफ्रा बेबायदि एसेबां नेबाय थानो हाया एसेबां गोबाव सम बेबायदि नेबाय थानो हाया लाइमोनफ्राबो एसे प्रेसाराव फैयो साख्रि नागिरो हय नाथायबा थाखा फैसानि बिथांमोनाबो जोबोद गोनांथि जायो दा बेनिखायनो सोर साख्रि मोना बिनि जेबो खोथा गैया नाथायबा रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ एसे स्पिडै खालामोबा मोजां जागोन आरो जेसांखिनि दायो गोदान बिथांमोना रिक्रुटमेन्ट प्रसेस खालामगोन गोदान जा एडभार्टाइजमेन्ट होनायनि बाथ्रा बिथांमोना बुंदों दा बेफोरखौ बिथांमोना गोख्रैनो होलायनानै थाबैनो मेरिट बेसिसाव साख्रिफोरखौ होलायोबा मोजां जागोन आरो नाथायबा बेखौसो आं एसे दुखु मोनदों आरो जेनेबा केन्सेल खालामलायनायखौ जेनेबा बाखिखिनियाथ' रिजाल्ट होनांगौ दङ दा बेहाय केन्सेल खालामनांगौनि खोथायानो गैयामोन जेनेबा माथ' ओरै नायबाबो जायो जेनेबा रिटन एग्जामाव सोर बेसेबां मोनदों बेफोर मार्कफोरखौ भेरिफाइ खालामफिनजोबबानोथ' जायोना मानो केन्सेल खालामनायनि गोनांथि बेथ' जेबो कारापसन जानायनि बाथ्रायानो फैथावना नङा जेनेबा रिटन एग्जामाव नोङो गासिबो मार्कसखौ नायजोबोबा बेहाय बबे कारापसननि बाथ्रा फैखो इन्टारभिउआवनो जेराव जाखायाखै जेला दा बेखौ केन्सेल खालामनायाव एसे बोरैबा जादों आरो आं साबजानाय मोनासै आरो बे बाथ्राखौ केन्सेल खालामनाङामोन आरो आंनि बायदिबा नोंथांमोना केन्सेल खालामनो लुबैदोंमोन केन्सेल खालामजानो लुबैदों ना मादोंमोन नोंथांमोना बेखौ बयबो भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो केन्सेल खालामोबाथ' नैबे बिसिडिसि सेक्रेटारि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनिखौ बिथांमोना खालामनो हागोन हाया दा बेखौ बुंनो हाया जेराव गोबां मानसिफ्रानो अजद दैखारदों कारापसन जादों होननानै दा बेखौ बिथांमोना इनकुवेरि खालामनानै मा खालामो दा बेखौ जेबो बुंनो हाया दै नाथायबा जुदि प्रमद बर' बिथांनि सरकारनि बे जेसांखिनि साख्रि होलांनाय जेनेबा जेसांखिनि माने जा साख्रि माबा दंमोन आद्रा थानाय दंमोन दा बेफोरखौ केन्सेल खालामोबा एसे बोरैबा नुहुरो आरो जेनेबा साबजानाय बेबायदि नुहुरा आरो माने आंनि साननाय आरो नोंथांमोना मा सानो नाथायबा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय दा बिनिफ्राय दाथ' गोदान रिक्रुटमेन्ट प्रसेस जागोन बेबायदि खोथाखौ नोंथांमोना मिथिखाबाय नालाय आं बेखौनो खावलायहरनाय थाबाय एसेबां दुखुबो जानो नांला जों बेबायदि आरो मा होनबावनो दा सरकारानो बेबायदि केन्सेल खालामोबा आरो जों मा खालामनो हाबावनो दा लाइमोनफ्राथ' बुंदों जेनेबा प्रटेस्ट खालामगोन होननानै नाथायबा बिथांमोना प्रटेस्टफोरखौ माब्ला लायो जोङो जेब्ला खबर मोनगोन अब्लासो मिथिसिगोन दा नोंथांमोननिसिम आं बेखौनो खावलायबाय गोदान रिक्रुटमेन्ट प्रसेस जागोन होननानै खोनाखाबाय जेला नोंथांमोना फरायनायफोरखौ स्टार्ट खालामखादो एसेबां बेबायदि दुखु जालायनांगौनि गोनांथि गैया समा फैबाय थागोन नोंथांमोननि थाखाय आरो जायफोर नोंथांमोना थांनाय रिटन एग्जामाव मोजाङै होनो हादोंबाबो दा मा बुंबावनो दा रिजाल्टखौनो नैबे हायार सेकेन्डारि लेभेलनिखौ होआसैबा आरो फर्थ ग्रेडनिखौबो होआसैबा ग्रेजुवेट लेभेलनिखौल' होबाय नोंथांमोना जेबो दुखु जालायनो